मा संगोन बहाय आलु लाब्रा दे हायालासिनो होबाय ओरै ना एवदों ना गेब्लेबायसो नामालै दे लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव नोंथांखौ गासैखौ बरायहरबाय आं दिनै दंफैयो जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट आरो बाक्सा डिस्ट्रिक्टनि बर्डाराव बियो जाहैबाय रानी गाथोन माने आङो मानि थाखाय रानी गाथोन दोनदों बेखौ मिथिया जानो हागौमोन माब्लाबा समाव बहाय रानीया दुगैदों बे गाथोनाव बेखायनो बेखौ बुङो जाहैबाय रानी गाथोन आं एक्जेक्टलि मिथिया नोंथांमोना सोंनानै लानो हागोन आरोना बे जायगाया ओरैबायदि मोजां माने दैया नैबे एरिया दैया बेजों रानथेबाय बैजों एसे बोहैबोदों बै गिदिरजों मोनसे बिराद गिदिर दं आरो बै जोंनो दालाय मोनसे माने दालाय मोनथाम जादों आरोना बे जायगायाव बेखौ बुङो जाहैबाय रानी गाथोन बियो जाहैबाय नैबे ओमफ्राय बे ओरैजाय चिरां ओरैजाय बाक्सा माने बियो मानास हाग्रा आरोना रानी गाथोना जाहैबाय मानास हाग्रानि रुगुङाव दं बाक्सा जिल्ला बेनिफ्राय ओरै सानजाहा थाङोबा बै हाग्राया बेयो बाक्सा गोलैजोब्बाय ओमफ्राय ओरै नैबे मानास खावसेया बे दैनि ओरै सोनाबहा जाहैबाय गासिबो मा होनो चिरां डिस्ट्रिक्ट स' लोगोफोर नोंथांमोन जोङो दिनै जाहैबाय भिडिअ खालामनायानो जाहैबाय जों पिकनिक जाफैदोंमोन बे पिकनिक जाफैनाय समाव दसे नोंथांमोननो भिडिअखौ देखायबाय नोंथांमोना रानी गाथोनाव बेरायफैनो हागोन ओरैबायदि बैग्रिबारि दं आइफवालिनि बायदि बियो चिरां डिस्ट्रिक्ट आरो बाक्सा डिस्ट्रिक्टनि बर्डार नालाय बैग्रिबारिजों जेरैबो ओरैबो बैग्रिबारि बिराद जायखुम बैग्रिबारि दं बैग्रि फिथाइ जानो थाखाय दा बिराद मोजां आरो फैयोबा नोंसोर फानबारिजों फैनांगोन बिजनि जानानै फैनांगोन बिजनिनि ओरै मा होनो सानजा सा आरो बिनिफ्राय फानबारिनिफ्राय आरो साहा एसे दावखोनानै सा सानजा दावखोनानै बे मा होनो रानी गाथोनखौ मोनगोन रानी गाथोना बहुत मोजां पिकनिक जानो बहुत साइलेन्ट गोदानाव